Good morning everyone. Welcome back to my new vlog. लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान vlog लाना फैबाय. बेनिफ्राय नै फुङावनो माने दुगैस्रां लोबस्राङै फिसालानो टिफिन रेडि खालामनो नागिरदों आरोना स्कुलाव. दिनै बार बेनिफ्राय आङो माला होनाय जागोन मिन्थिया आरोना. ओमफ्राय दायो आङो आलु भाजी एवनोसै आरोना एसे. जोंहा माने फिसालाया आलु भाजी आरो रुटि खूब मोजां मोनो आरोना बेखौनो. ओमफ्राय बेयो माने मेगि आवगोल खूब मेगि जायोमोन आरोना, दायो जाला आरोना. माने स्कुलाव बिसना टिचारा मेगि जिखुनु पेकेट बुस्थु हरनांगौ आरोना, ओंखायनो मास्टरा जि बुङो बेखौनो लायो आरोना जोंहा फिसालाया. बेखायनो इयो दायो मेगिबो बिला जेबो बिला आरो खालि मालाबा दावदैजों ओंखाम बियो, बिनिफ्राय दायो रुटि आलु भाजी बिदि बियो आरोना. दानि आलु भाजी एवदो आङो. आंना केराहिया गोसोम दै, इगनर खालाम लोगोफोर. ओमफ्राय रुटिखौ आङो गांथाम नाग्रोदों आरोना फिसालानि थाखाय. बेनिफ्राय गांनै टिफिनाव हरगोन, गांसेखौ दायो दौना होसिगोन आरो आङो. बाटार एसे एसे होनानै बनायगोन आरोना. बिदि पुरि बनायबा जानो मोजां जाया नालाय थान्दा जाबा, बेखायनो बेबायदि बाटार एसे होनानै बनायदो आरोना सायावहाय. नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम. आङो दिनै मा मा खालामो नोंथांमोननो देखायगोन. ओमफ्राय मैयानि ब्लगाव आङो हेबनाय माबायदि हेबदोंमोन बेखौबो लास्टाव दिनै कमप्लिट जाबाय देखायगोन आरो आङो. जायफ्रा आंनि ब्लगखौ नायबाय थादों रेगुलारै बिथांमोना मिन्थिगोन. दायो जाबाय आंनानै टिफिना. ओमफ्राय दायो टिफिन बनायखांनानै फिसालाखौ थुखैनानै रेडि खालामनोसै आरोना. बेयो गासै बिमाफोरनि दैलि रुटिन आरोना. जायफ्रा स्कुलाव थांनाय गथ'फोर दङ, फिसाफोर दङ, बिसोर मिथिगौ आरोना माबायदि दावरा दावरि जायो फुंनि समाव. ओमफ्राय नै थुखैनानै लाबोबाय आङो फिसालाखौ. दिहुननायावबो माने गानहोनाय जोमहोनायावबो ओरैबायदि डिस्टार्ब खालामो. दसेबा खारलांगोन, दसेबा जिरायगोन, क्रिम फोननायावनो थाव फोननायावनो दसेबा माने बुजायनांगौ आरोना, फोननांगौ हमै फोननांगौ आरोना. मा बुंगोन आरो एकदम दलदखौनो थाया. दाथ' एसे बुजिबाय, उन्दैयावसो बारासोमोन आरोना. नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ. Say the piggy, there's no fear. Oh, say the engine driver, I don't care. Wow, clap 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 for Swdwmsri. Is that what I did? School here? I can see you, my maybe you, but again. I can see Father? you, Father, and Father bless you, and for the present morning light, and for the Bırak bunu ya. Gir जाएगा. Sikar. Sekarang angin mabaya akhirnya saduze Mana? ereno Ano sunan niya itu sadu? Mana sadu sana? Mana sadu ni? Asto. As क्या होगा रे? Sunday. No, आज तो Wednesday है ना. गेले ड्रेस गानहोनांगौ. आयौ बालायलाङो आङो पलिखौ एकदम मालाबा धुम बुनोसो लुबैलायो एकदम. बिदिनो आरोना गथ' सासेनि बिमा जाबा आरो गासैखौबो खुज्य' खालामनानै
गथ'खौ फेदेरनांसिगोन आरोना बेनोसै लोगोफोर दाना रेडि जाखांनानै नै ओंखारबाय थांनो बाय बाय बेखौबा आंना फिसालाया गिदिर जाथारबाय एकदम हारसिंनो गासै खामानिखौ हायो आरोना एकदम दायो थांबाय इसोर ओमफ्राय फुङावथ' जेबो बनायथ'वाखै टिफिन बनायनानैहाय दायो ओंखाम संहैनोसै थौदो लोगोफोर बिदिबा नै जोंहा मिस्टारा अमा बेदर लाबोदो आरोना दिनै बुधबार नालाय ओमफ्राय मंगलबारावथ' जाया ओंखायनो दिनै बुधबार नालाय जानोसै आरो एसे सप्तायाव खनसे बा खननै जानो लुबैयो आरोना बेदर गरमाबो ओरैबायदि गरम होनबाबो जानायखौ गारा आरोना नै आङो एवनायखौ दिन्थिबाय थादिया एसे देखायनोसै आरोना बिलाहि आलु अमा बेदर होनानै संदों आरोना जमायै बेनिफ्राय दालिजों लावजों खारै ओंख्रि संदों आरो आङो बेदर थाबा खारै ओंख्रिबा मोजां मोनो आरोना नंगौना नङा लोगोफोर दिनै जोंहा खान्थाल आसार बनायनो नागिरदों आरोना माया दा थाइजौ आसारखौ बनायखांबाय दिनै फिसालाखौ लायनो ओंखारदों आरोना बेंकआव एसे खामानि दंमोन थांना फैबाय ओमफ्राय दायो टाइमबो जाबाय नालाय लाना फैखानोसै आरोना नेबाय दङ स्कुलाव गरमखा एकदम जिरायलाया बिनो गारियाव लोगोफोर बिदिबा थांनोसै सान्दुङा जोंखांलायदों एकदम गरमाव माने जेरावबो माने गारि सिंनिफ्रायनो ओंखारनो बायो आरोना ओरैबायदि गरम आरो न'आव थाबा न' सिंनिफ्राय ओंखारनो बायो लाइन गैयाबाथाय आरो थांनो हाया थौदो बिदिबा जोबजासिम नायदो भिडिअखौ दिनै जोङो फैबाय दं आरो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय जाखांनानै नै लोगोफोर आङो दाख्लै हेबनायखौ आधा जाना दंमोन नालाय बेखौनो हेबनोसै आरोना आङो गासैखौबो बेफोरखौ अनलाइन अर्डार खालामो आरोना ओमफ्राय मोजाङै जुदि सोरबा सोलोंनो गोसोबा इउटुबाव नायनानै सोलोंनो हायो आरोना खिन्थु आङो इउटुबाव नायना सोलोङाखै आवगोल सिख्लानिफ्रायनो हेबखायोमोन नालाय आङो गोसोबानो ओंखायनो गेजेर गेजेर हेबो आरोना मालाबा दाख्लै अनलाइन आङो तक्ताखौनो बिहरदोंमोन आरोना जोंहा मिस्टारा आंखौ रायदों माने रायाखै आरोना बुंदों आरोना बेफोरखौनो अर्डार खालामबाय थायो नोङो होननानैहाय गाव बनायनानै न'खौ
साजायना दोनबा मोजां नाङो आरोना सोरबा सोंबाबो बुंनोबो मोजां नाङो बेखायनो आङो रोंनायखौलाय आरोना गेजेर गेजेर टाइम मोनबा हेबो आरोना बेखौ बेबायदि सुनानै होनांगौ आरोना गुदुङाव इजिथार आरोना लोगोफोर हेबनो गोसोबा आं लिंकखौ होना होगोन डिसक्रिपसनाव खुन्दुंखौ बायनानैहाय आरो बेफोरखौ बायनानै जि नांगौ बेखौ गासैखौबो अनलाइनाव मोनजोबो आरोना बायनानैहाय बनायनो हायो आरोना हिन्जाव मानसिफ्रा आखाइनि खामानि एसे एनै रोंनांगौ आरोना नै गासैखौबो आङो बेबायदिनो सुना लाजोबसिगोन दाना आङो मोनसे चेनेल बेबायदि हेबनाय दङमोन आरोना दा मानि हेबनायानो जायाखै नालाय भिडिअबो होनाय जायाखै खिन्थु बेवहाय 1K बारबाय आरोना आंना साबस्क्राइबा नाथाय बेयाव रावबो साबस्क्राइबनो खालामा आंनिखौ साबस्क्राइब खालामना हो अननानै बयबो बर'जों बर' आरोना जोंनिखौलाय सोर नायगोन न' जों बर'फोरानो नायाबालाय आरो ओंखायनो जायनो नुयो बेनो साबस्क्राइब खालामना हो अननानै दे नायसाबबायनांगौ जोंनिखौबो एसे एसे गाज्रिबाबो जाबाय आङो मोनथाम तक्ता बेबायदि होगोन आरोना कमप्लिट जाबाय आरोना नै लोगोफोर आरो मोनसे होबावनोसै सिङावहाय नै रेडि जाबाय माबायदि नुदों लोगोफोर आङो बेबायदि डेक'रेसन खालामना दोनगोन आरोना फिसा फिसा फुलनि माबा लाबोनानैहाय अनलाइनाव मोनोना बेबायदि बेखौ लाबोनानै सजायना दोनगोन आरो दंखायो आंनाव होमबाबो आरो लाबोबावगोन आङो माबायदि नुदों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोननाय जासिगोन लोगोफोर आरो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बिदिब्ला बाय बाय आरो लोगोफोर अननानै बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै हो आरोना बिदिब्ला बाय बाय खनसेबाव